दिनै 28 सेप्तेम्बर थामहिनबा रमान हांखोनि मुंख्लं सान बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान। दिनैनि बे समाव जों राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों सासे देहा नोरजिया लिरगिरि सुबुंनि खौरांखौ नायगिरि नोंथांमोननिसिम फोरमायथिनो लादों। जाय लिरगिरिया खोमाजों खोनालिया मोदोमा थोथोर बोबोर, थेवबो नाथाय बे लिरगिरिया जिरायना थायाखै बर' थुनलाइ सोरजिनायाव। थांखिया गावनि गोथौ सानस्रिजों सुजुनाय सल'मा, खन्थाइ, रायथाइ आरो सल'नि गेजेरजों बर' हारि समाजनि गेना गोरोन्थिफोरखौ फोसाबनाय। दिनै 28 सेप्तेम्बर बर' थुनलाइनि मुंख्लं सान फालिथाइजों लोब्बा लाखिनानै गावनि सेबखांनाय उनदाहा मुंनि सल'माखौ बेखेवदों लिरगिरि बिथाङा गावनि साफायजानाय बिजाबखौ नोरजिया देहानि थाखाय गावनि आखाइजों बेखेवनो हायाखै। बिथां लिरगिरिया दिनैसिम गोबां सल'मा बिजाब दिहुननानै फोसावबाय, थेवबो गोबां मानसियानो बिथांखौ सिनाया जानो हागौ। बे गेदेमा लिरगिरि बिथाङानो जादों चिरां जिल्ला बिरहांगाव पलासगुरि गामिनि बलित चन्द्र ब्रह्म। फै जों दान्दिसे राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों फोरमायथिनाय गावनिनो बिबुंथिनि गेजेरजों बिथांनि सोमोन्दै मिथिनानै लानि। लाखिनानै नोंथांनो बिजिरनाय उनदाहा सल'मा बिजाबखौ बेखेवनाय जाबाय। बे बिजाबनि गेजेरजों फरायसालिफोरखौ मा बोसोन होनाय जादों? बेनि बोसोना उनदाहाया माने बिफाखौ सनमान होनानै खामानिखौ मावनांगौ। बिफाया रायब्लाबो अनसिङो बिमा बिफाया, दा बेखौ गाज्रि मोननानै थांनो नाङा। बहायनो बेयो बुजायोबा हेल्प खालायोबा खामानि बहायनो जागौमोन, फरायनो मोनगौमोन। खिन्थु गोदाव सोराव मालायनाव थाहैनाङामोन, बिदि आरो बियो उनदाहाया। ओमफ्राय दिनैसिम गांबेसे बिजाबफोर साफायना दिहुनखो आरो मा बे गांबा बहनबाय। जेथो, उनदाहा, बराद, गोरोन्थि, ओमफ्राय उनदाहाखौ बुंबायना? औ जाबाय। गांबा जाबाय, जेथो, उनदाहा, ओमफ्राय जिउ दावहा, बराद, ओमफ्राय गांबा जानांगौ ना? जाबाय उनदाहा। बेयाव गांब्रैल' दं। बहाय नोंथाङा बिजाबखौ दिनैसिम गांबेसे बेखौ गांबा लिरबाय, बेखौ खिन्थाबाय। ओमफ्राय नोंथाङा नोंथांनि बिजाबफोरखौ अनसायनो फरायगिरिखौ मा खावलायनो सानो? बेखौनो जाबाय माने समाजखौ संस्कार खालायनांगौ। गाज्रिखौ गाज्रि होननानै नेवसिनाङा, मोजां खालायनांगौ समाजखौ। आरो शिक्षाखौ जोंहाथ' जाथियाथ' बिदिनोखासैमोन आगोलाव, दासो जाबाय दाबो नांलाय खमलाय। बे नांलाय खमलाय गैयाजासे जाथिखौ उन्नतियाव गोजौआव लांनांगौ, बेनि उद्देश्यआ। ओमफ्राय नोंथाङा गांसे सल'मा बिजाबखौ लिरनो बेसे गोबाव सम नाङो? बे 6 मास to 1 बोसोर गेजेराव, बिदि आरो। ओमफ्राय नोंथाङा मा रोखोमनि सल'मा बिजाबखौ बांसिन लिरनाय जादों? बेखौ लिरखाबाय आं, माने समाजखौ संस्कार खालायनाय बांसिन। गाज्रिखौ मोजां खालामनांगौ, मोजांखौ मोजां लानांगौ, बिदि आरो। ओमफ्राय बे मोनसेया दुखुथिया होननाय। दुखुथिया माने मानसिफोरनि अभियन्दि, बे बिब' फंबाय सानैल', ओमफ्राय मावरिया जाबाय। बिब' फंबायजोंनो संसार जालांनानै ओमफ्राय बिब'आ हाबा जाबाय, खिन्थु फंबाया उनाव मा जाबाय, दस्रा हाबा जानानै फंबाया हिनजावा गाज्रि दाहोनाफोरजों खारलांबाय बियो। ओमफ्राय बियो सम्पतिखौ मोनसे मठ मन्दिर बायदि खालामनानै माबा खालायो बियो, बयनो बे फुजारि जाना थाबाय, माने समाजखौ बेंनो थाखाय। बेबायदि माबा मा होनो बेखौ
माबाया दुखुथियाया बिदि आरो ओमफ्राय माबाया उद्देश' सक्तिया बै रन्जु हाजरिकाखौ मिथिबाय खोनायोना खोनाबायना 200 फास्क' लिरनाय एफा एनै फरायबोनां ओमफ्राय मोनसे लेखायाव नुबाय आङो बर'नि एगेन्स्टनि खोथा बेखौ लानानै बेखौ लिरदां उद्देश' सक्ति बेखौ अहाबासोआव होनगोन आरो दंबावोमोन हाला लिरनो हाला गोदोना बारा जाबाय सायो गंनो हाया सायो गंनो हाया उन्दुबा जेबो जाया साइकेल सालायनो हाला थाबायनो हाला बे सायो ओरै साजोबो मुलि जागासिनो दं जेबो जाया भगबाना माला लाङो ओमफ्राय ओरैनो आयं मा टाइमावहाय बांसिन मोजां जायो खन्थाइ लिरनो थाखाय रायथाइखौ लिरनो थाखाय नोङो खन्थाइखौ निर्जन समाव खन्थाइबो दङ उनाव बुंदों खन्थाइबो गां 10 खानसो दङ खिन्थु फकास खालायाखै बे बै हाइ स्कुलाव लिरनाय ओमफ्राय कलेज लाइफआव लिरनाय गोजा दा माबायदि समाव लिरोबा मोजां मोजां पइन्टफोरा ओंखारबोयो निर्जन रावबो गैयै समाव सिरि मोनायाव हारसिङावथ' रावबो थाया उन्दुजोबो बै समाव हेला गंबाय लाबाय ओइ जा चित्तरन्जन मुसाहारि जा बुंदोंना बे बुंनाय बायदि जे फाउन्टेन लाबाय लेखा लाबाय ओंखारलांबाय फारि फारि आसरित गावखौनो गाव आसरित मोननांगौ आरो अट'मेटिक ओंखारलाङो आसि गोथां जादोंमोन आखायाव फैसा गैया मा खालायनो उन्दुबाय थादोंमोन आं उन्दुबाय थानानै आंनि लोगो सासेया फैनानै नागिरदों मा जाखो बेलाय मानसियालाय होननानै गाव फैसा मुलि बायना होफैनानै फाहामदों ओरैबायदि बेनिफ्राय स्टेसनाव थांना बेरायनानै जोंनि गामिनि सासे मानसि नुनानै फैसा 10 थाखा लाखिदां ओमफ्राय आफाया बोरायब्लाबो अखानायैनो थांबाय बियो बावनो आफाया आयंनि न'खराव सोर साबेसे दङ दायो दा जोङो माबा दङ दा जोंथ' न'आव सानैल'सै फिसाला दङ फिसाजो 3 ओमफ्राय बिहामजो मोनबाय फिसाजोआ हाबा जाजोब्बाय फिसाजो गिदिरा बै काजलगाव फ्लाड कन्ट्रलनि SDO ओमफ्राय 2 नम्बरा बै माबानि सुन्दारिनि खोलाहा बांगालजरा बिनि माबा मा होनो LIC नि एजेन्ट फार्स्ट क्लास एजेन्ट बेयो आरो 3 नम्बरा रेलवे डिपार्टमेन्टआव इलेक्ट्रिकेल सुपारभाइजार बिदि आरो फिसालाया दा बङाइगाव स्टेट बेंकआव मेनेजार आयं बर' रावनि बिदि लिरगिरि बिथांमोनखौ बर' रावै लिरनो थाखाय बा बर' रावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय लिरनाय फोथाराव माबायदि बिहोमा होनांगौ बिनि सायाव माबा मोनसे खावलायहरनो सानो नामा आयंआ खावलायनो माने बै जा सुरत बाबा जेरखम बुंदों थिग बिदिनो आरो मानसिफ्रा माने गुरुत्तहीन किसुमान माबा लिरो ओमफ्राय स्पेलिं दङ ओमफ्राय बे गल्पनि मा सारांश माबायदि जानांगौ बेखौ निजा लिरलांनोल' बेबायदि खिन्थु जेब्लाबो समाज संस्कारनि थाखाय लिरनांगौ आंनि मथे आरो बेबायदि